जोंनि बे सनापुर प्राइमारि खुं 10थि बोसोरसालि जथुमा जोंहा दिनै अधिवेशन जाना थांदों। जाहाथे नैबे अधिवेशन खुंनायावहाय जोंखौ प्राइमारिया जोंनो 7टा गामिनि जों जिथु खुंनानै हरनांगौ दायथ' बे हिसाबै जोंखौ आंखौहाय रबिराम नार्जारि हिसाबै आरसिनिनो गाहाय नेहाथारि हिसाबै आरो गाहाय आफादगिरि हिसाबै जोंहा गेवलां मुस्रि उपेन नार्जारि आदाखौनो जोंहा आरसिनि आफादगिरि महरै सायख'दों। दा जों नैबे जोंनि बोसोरफ्रामबो जोंहा जाबाय थायो। बेबायदिनो जोंनि सनापुर प्राइमारिनि 15टा गामियाव जोंहा माने सोलायनानै जायगाखौ सोलायबाय थानानै जाबाय थायो। थिग बेबायदिनो जोङो दिनै जोंनिनो खाथि ककिला बालिगाव ब्रह्म मन्दिराव दिनै खुंफुंनो गोनां जादों। दा बे खुंफुंनो गोनाङाव जानायालाय जों आरसिनि गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो फोरमायनो सानदों जे जोंनि नैबे खुंफुंनाय ब्रह्म धोरोमनि जोंहा बोसोरारि जथुम्मायाव गोबां जोंहा दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि जोंहा हांख्रायना लाबोदों। गोबां आलासि दं जोंहा आइजो आफादनिफ्राय जोंहा आलासि हिसाबै हांख्रायना लाबोदों सबायश्री गयारि आइखौनो दुलाराय ब्रह्म धोरोमनि नेहाथारि हिसाबै आरो जोंहा दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि आइजो आफादनि बोसोनगिरि रमेला बर' आइखौबो जोंहा हांख्रायना लाबोदों। थिग बेबायदिनो जोंहा नैबे जोंनिनो सनापुर प्राइमारिनि आरो जोंनि सनापुर गफुर आन्सलिकनि जोंहा गाहाय नेहाथारि बाबा जोंहा सुनिराम बसुमतारी बाबा बे आंनिनो गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि। आं बे बाबाजोंनो सोलोंथाइखौ गिबि आं बे बाबानिफ्रायनो सोलोंजेनदों। जाहाथे दिनै धोरोमनि बेलायाव जोंहा नैबे जों आरसिनि जानानै जोङो जेसे हायो मोजाङै खुंफुंनो हाथों होननानै जों सानदों। जाहाथे जोंनि बोसोनगिरि आलासि हांख्रायना लाबोनाय बिथांमोना जोंनि समाजाव जोंनि ओनसोलाव जोंनि एरियायाव जाहाथे मोजां बोसोन होलाङो। जोंनि गथ' गथाय आरो समाजनि मानसिफोरखौ जों बोसोन होलाङो धोरोमनि बागै। बिनि थाखाय आङो बिसोरनि सायाव जोबोद साबायखर बावनाय थाबाय। आरो जों दा बेवहाय जोंहा नैबे बोसोरारि जथुम्मायाव जोंहा माखासे जोंहा आरसियाव आंनिनो गुदि फरायसालिनि फोरोंगिरि नमल चन्द्र सार लोगोसे गामिनिनो जोंनि जगेश्वर बाबा साराबो माने जोंनि नैबे बोथिसे एबा माने एसेब्लाबो जोंनो साहाखौहाय जोंनो दान होदों। लोगोसे जोंनिनो गाहाय वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनो जयग'नि गुथै गासैबो जयग'नि जेसेबां माने मुवा बेसादफोर जयग'नि मुवाफोरखौ माने बिथाङानो बानजोबदों। सनिक बसुमतारी बिथाङा जोंना वर्किं प्रेसिडेन्ट बिथाङानो बानजोबदों। आरो आङो नैबे दिनैनि बोथिसे जानाय ओंखामखौहाय माने आरसिनि सेक्रेटारि जानानै आं निजेनो गासैखौबो आङो गावनि जा इसोरनि अननायाव आङो निजे खस्थ' खालायनानै खामायनाय धन बेफोरखौ लानानै आं जा एसे हायो होननानै आङो 15टा गामिनो रायजो राजानो आं जा हायो बोथिसे ओंखाम आं जाहोदों दिनै। जाहाथे थांनाय बोसोरावबो आङो माने आन्सलिक आरो लोगोसे जोंहा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि जिथु जोंहा कनफारेन्स जादोंमोन बेयावबो आङो जा हायो इसोरनि अननायाव आं बोथिसे ओंखामखौ होनो हादों। दा बेफोरनि आङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर डिस्ट्रिक्टनि जिथु रायजो राजाफोरनि आशीर्बादाव आं दा आशीर्बाद मोननानै जा एसे इसोरनि अननायाव धर्मनि बेला लानानै आं जा एसे खामायनो हादों बेफोर धनखौ लानानै आं दिनैबो नैबेबायदि जाहोबाय थानो हादों। आरो दा आङो सानो फिल्म जगताव थानानै गोबां खामानि मावबाय जाहाथे बे धोरोम आफादावबो थानानै खामानि मावनो सानो नामा? ना दाथ' फिल्मा मोनसे पार्ट टाइम आरो धर्मआ मोनसे जोंहा गोबां सोलोंनांगौ गोनां दं। गुदियावनो जोङो बिमा बिफाफ्रा जोंखौ जोनोम होयो। थिग बिनि उनाव जों सोलोंथाइखौ लानो गोनां जायोबा जों गुदि फरायसालिनिफ्रायनो लानांगौ जायो। दा जों सोलोंथाइखौ मानानै दा जों समाजनि बेलायावबो जुथु जोङो समाजजों मिलायनो थाखाय जोङो गियान गुन माने सोलोंनो थाखाय जोङो धर्मनि बेलायावबो लानांगौ जायो। बेनिखायनो आं जा हायो गावनि समखौ माने बरननानैब्लाबो आं धर्मआवहाय एसे नांथाबना थागोन होननानै आं बेखौ सानो। खुलुमबाय। ओम सद्गुरु।
दा दिनै जोंहा गहपुर आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय 7टा प्राइमारिनि बिथोराव दिनैहाय जों सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम आफाद दा जों दिनै सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम आफाद जानानै दिनैनि बे बड'सा खौरांगिरि आरो इउनाइटेड खौरांगिरिखौ जोङो गिबियावनो आङो बरायनानै लाग्रोबाय आरो लोगोसे आङो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। दा दिनै जों सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादनि 10थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम आइजो आफादनि 10थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजोंनो लोगोसे सरजाबनानै दिनै सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि 10थि खेब बोसोरसालिया जथुम्मा। दा जथायै जोङो दिनै जोंनि बे सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादा बोसोरसालिया जथुम्माखौ जों दिनै खुंनाय जादों। दा बे खुंनायनि बिथोराव दिनै बानजायनाया जादों दिनै ककिला बालिगाव धोरोम सिबिसालि लांगोनायाव। दा बे आफादखौ दिनै सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ गासै 7टा गामिजों सामलायनाय जादों। ककिला बालिगाव, थारायबारि, सनारिजान, हाइजेंबारि, सानजा राङाजान आरो मध्य राङाजान आरो मेलेनपुर बे 7टा गामिजों जथाय जानानै जोंनिनो आफादगिरि हिसाबै उपेन नार्जारि आरो आरसिनि गाहाय नेहाथारि हिसाबै रबि आफा बिसिनि सामलायनायाव दिनै जोंनि सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादा दिनैहाय बोसोरसालिया जथुम्मा खुंदों। बे बोसोरसालिया जथुम्मायाव गिबि हिसाबै जोङो अखण्ड जयग' लादों खोन्दो गैयै। बे खोन्दो गैयैखौ जोंनिनो फुजिनां सिबिनां दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि लेङाइ हसिब दिखा गुरु मानगोनां श्री गेवलां आं रहेन बसुमतारी आफाया दैदेनदोंमोन। आरो बेजोंनो जों दिनै बेखौ सरजाबनानै जोंनि बे दिनै जथुम्मायाव आलासि हिसाबै जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि गाहाय नेहाथारि सबायश्री गयारी आइखौ जोङो आलासि हिसाबै लादों। आरो लोगोआव जोङो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बोसोनगिरि रमेला बर' आइआबो आरो बेजोंनो लोगोसे जोङो जोंनिनो सिबिनां फुजिनां जोंनिनो गहपुर आन्सलिक ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि सुनिराम आफाबो दङ। आरो बेजों लोगोसे जोंनिनो एरियायावनो थानाय लांगोनायाव थानाय जोंनि सनापुर UN एकाडेमिनिनो गोरायुं धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि सुनिराम आफाबो दङ। आरो बेजों लोगोसे जोंनिनो एरियायावनो थानाय लांगोनायाव थानाय जोंनि सनापुर UN एकाडेमिनिनो गोरायुं प्रिन्सिपाल बिरबल बसुमतारी आफायाबो दङ। बेबायदिनो जोंनि एरियानि माखासे मोजां जोङो माखासे बिबानगिरि थानाय जोंनिनो गहपुर हालामाव थानाय अपेन स्कुलनिनो जोङो नमल चन्द्र गोरायुं सारखौबो जों लादों। आरो बिदिनो जायगायाव थानाय गोबां जोङो जोंनिनो मानगोनां माखासे गोरों गोरा मानसिफोरखौ लानायनि गेजेरजों जोंनि दिनै सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय 12 गामिनि माखासे प्रसारक माखासे जोङो अधिष्ठाताफोरखौ लानानै जोङो 12 गामिनिफ्राय आफादगिरि नेहाथारि गोगोमै जोङो दिनै लैहोर फैनायनि गेजेरजों जों दिनै बे सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम बोसोरसालिया जथुम्माखौ जों गाजा गोमजायै जों दिनै खुंनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आं बेखिनिखौनो मा थांखि बिथांखि लानानै नोंथांमोना बे बोसोरारि जथुम्माखौ खुंबाय थायो? दा जोङो बे बोसोरखिया जथुम्माखौ जोंनिनो फुजिनां गुरुदेब कालिचरन आफानि जे बिहोमा आरो जोंनिनो जे जगेश्वर ब्रह्म आफानि जे बिहोमा बिनिनो दिनै गिदिर मोनसे सिमां बर'नि जे मोनसे थासारि अबस्था गैयै बेखौ मोनसे बर' हारि हिसाबै मोनसे गेरेमसा धोरोमस्रि सोदोमस्रि गोनां दिनैहाय जों माहारि हिसाबै थांनानै थानो थाखाय गुरु आफामोना जोंनि गेजेराव बैदिक धोरोमनि सनातन धोरोमनि जे ऋषिमुनिनिफ्राय जों मोननाय जैग' खान्थिजों जों इसोर सिबिनाय जे ब्रह्म धर्म बे आफादनि गेजेरजों जोङो दिनै मोनसे गोग्गो समाज बर' जोङो गेरेमसा हिसाबै थानो थाखाय दिनै धोरोमखौनो दिथानानै आफामोना जोंनि गेजेराव मोनसे गोग्गो समाज दानो थाखाय बिहोमा लांदोंमोन। बेबायदिनि हिसाबैनो जों दिनै ब्रह्म धर्म आफादनि गेजेरजों जों जाथिथथा हिसाबै मोनसे सोदोमस्रि गोनां जोङो मोनसे जाथि हिसाबै थानो थाखाय धोरोमखौ दिथानानै जोंनि गेजेराव माखासे गुलाय गुजायखौ गामिनि माखासे धोरोमनि आसार खान्थि आबाद मावनायनि माखासे आसार खान्थि जोंनि माखासे थासारि सामाजिक बेफोरखौ जों मोनसे संस्कार गोग्गो थासारिखौ जों लानानै धोरोमनि मोनसे मोजां प्लेटफर्म मोनसे गनायथि जानाय जों मोनसे खान्थिखौ जों मोनसे जथायनानै जों मोनसे आदर्श गोनां जोङो मोनसे दानो हायो नामा जों बेखौ लानानै जोंनि समाजाव थानाय
धोरोमखौ दिथा होनानै जोंनि गथ' गथायफोरखौ जों मोनसे सोदोमस्रि गोनां धोरोमखौनो जों दिथा होनानै धोरोमखौ गथ' गथायफोरनो लानानै जों धोरोमखौ जोङो बजबनानै जों दिनै गथ' गथायफोरखौ जों मोनसे गियानि गुनि आखल गोनां जों मोनसे सोदोमस्रि जों समाज दानो हायो नामा जों बेफोरखौनो थांखि लानानै जों मोनसे गोग्गो जों समाज मोनसे जों धोरोमखौ लानानै जोङो दिनै मोनसे एखे लेभेल जों प्लेटफर्मजों जों मोनसे दैदेनलांनो हायो नामा जों बेखौ थांखि लानानै जों बोसोरकिया जोङो दिनै सनापुर प्राइमारि ब्रह्म धोरोम बोसोरसालि जथुम्माखौ जों लाबाय थानाय जायो आं बेखिनिखौनो आङो फोरमायहरनाय जाबाय।